एक्चुअली आं दिनैहाय माइक्र'फनखौ खाथियाव लानो गोनां जादों खारन अखाबो हादों थिखोना अखाबो हादों माने मोननै लानो गोनां जादों मोननै लानो गोनां जादों एसे उसुबिदानि थाखाय तो हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लानाय जादों तो आं दिनैहाय आर्टिफेक्शननि बिगोरोबथा मुंखौ आं डाइरेक्ट मख'नाय जाबाय बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो खारन बिथांनिया केसा दासिमबो वारेन्टआ फैबाय थादों मोनबानो हमो दा ओरैबायदि उसुबिदा गोग्लैनानै दङ दिनै आफादनि सोरबा फेक्सननिल' खोथा नङा गासैबो NDFBनि केडारफोरनि गासैनिबो केसा ओरैबायदि गाज्रि केसाव कन्डिशनाव गोग्लैनानै दङ केस उइथड्र खालामनायनि खोथायावहाय बिथां प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारीजों मा खालामदों मानोथो एफाराब खोथा बुंबाय थादों बिसोरलाय मानोथो दिनै केस उइथड्र दिनै केस वारेन्ट फैबाय थादों बावहाय मानो एफाराब गोसो होआखै मानो एसेबो सिरियास लायाखै ना बिसोरखौ आरोबाव फिन गाज्रि जाजानो लुबैफिनदों नामा खोथायाथ' बिदि जादोंना जायफोरा केसाव फैदों बिसोरखौ माने ओरैबायदि गाज्रि टर्चार होगासिनो दङ लिंहरनानै गाज्रि टर्चार मेन्टेलि टर्चार होयो बेफोरजोंथ' गाज्रि जागासिनो दङ ना बेफोरनोथ' लेथ्रा दुनियानि गाज्रि लेथ्रा टर्चार खालामो मेन्टेलि टर्चार दा खोनानायावथ' बिखौ आं मैया रायलायदों बिजों रायलायनानै बियो आं माखासे खोथाखौ बुंजोबला दिनै बिथांनि फट' सावगारिखौबो आं होनानै होगोन बियो दिनै न'आव गैया होननानै बुंदों बियो बहाबा हाजिरासो मावहैनानै दंहैयो होननानैसो बिदि खोनानो मोन्दों न'आव जुदि दासिमबो जुदि सान्थि गोजोन गोरोबथा जाथारबायब्ला मानोथो दिनैसिमबोलाय न'आव थानो मोनलायि जाखो मा अबस्था जादों गबिन्द बसुमतारीया दिनै बेफोरखौ सानदोंना सानाखै गावनि खोथाखौल' सानबा जानाय नङा गबिन्द दिनै नोङो नोंनि हारसिंनि खोथाखौल' सानबाय थानायखौ जों नुनो मोन्दों दिनै बेफोरबायदि बुंबाय थानो एसे लाजिथावथाव लासिंसिं मोनो जोंफोर लाजिनोबो ओंखारो नोंसोरबायदि सेनियर मानसि दिनै बैसो जाबाय नोंसोरखौ जों बुंनो समायला बेफोरबायदि जों बुंबाय थानो समाया खारन दिनै नोंसोरो जोंनिख्रुइबो गोबां गोरोंसिन हिसाबै नोंथाङा दिनै आफादनि जेनेरेल सेक्रेटारिमोन सानसे समाव फेक्सननि खोथा बुङाखै जेब्ला ज' जायो अब्लानि समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन अब्लानि समनिफ्राय नोंथाङा आफादनि दिनैसिम दायित्वआ नोंनाव जोबाखै होननानै आं सानो अनलि फेक्सननि खोथाखौल' बुंबाय थाबा जानाय नङा नोङो आलादा दा गुबुनखौ बुंनो थांला आङो जोंनिखौ अन्तत' जोंनि सेंग्राफोरखौ गोबांखौनो गुबुन नोजोरजों नायनायखौ आं नुबाय थानो मोन्दों थ' बेफोरबायदि खालामालाफानो दिनै केसनि बेलायाव जायहा हाइनास केस बेफोरखौ एसे मोजां गोसो होयोब्ला एसे साबसिन जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आरो मोनसे खोथाबाव दिनैहाय प्रमद बर'नि सायाव बे मोनसेया जाहैगोन पलिटिक्सनि खोथायाव आदिबासिया आजि सप्ता खनसेसो जाबाय होनदां जेला सान्दुङा बिराद गोरा दङ अब्लानि समाव आदिबासिफ्रा STनि थाखाय गाबख्रावदों मोनथिबाय बेखौबो आं गाहायाव होनानै होगोन STनि थाखाय गाबख्रावदों दिनै प्रमद बर'आ होनो हागोन ना हाया बै समावथ' दे बायदिसिना खालामनानै बिथांमोना फुस्लायनानै दोनबाय नेपालिफोरखौ दिनैहाय गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास होनानै होनो हाबाय दिनै आदिबासिखौबोथ' नोंसोरनि दिनावनो प्रटेक्टेड क्लास होनांसिगोन दा उफाय गैया मा आदिबासि 6था जनगोष्ठीखौ दिनै नोंसोरो प्रटेक्टेड क्लास होनांसिगोन मोनथिबाय खारन नेपालिखौ होनो हाबाय आदिबासिखौबोथ' होथारनांगोन आदिबासिफ्रा दिनैहाय मानोथो एफाराब धरना होनो गोनां जादों एथ'राब दिनैलाय माने होसिख्राव बोरला लालायनानै दिनै बिसोरो कालचारानो बिसिना दिनै बोरलासो होननानै बुंखादों दिनै कालचारानो जुदि बोरलाब्ला बेखौ लानानै बिसोरो दिनैहाय आन्दलन खालामगासिनो दङ दिनै नोंसोरो बिसोरखौ प्रटेक्टेड क्लास होनांगोन प्रटेक्टेड क्लास होयोबा नों बर'आ बबे जायगायाव मा थाबावगोन बबे खन्द'आवहाय दिनैहाय ओरैहाय बबेबा खना आदिबासियानो मेजरिटि आदिबासि श्रीरामपुरथिंजाय बेखौबो दानख'बावदो आदिबासिफ्रा थाखाया नों बर'जों थाफाखानाय नङा मोनथिबाय ओंखायनो आदिबासिफोराखौबो साननैसोनि उनाव प्रटेक्टेड क्लास होनांसिगोन नोंसोरो आं बेखिनि खोथाखौ बुंदों आरोबाव दिनैहाय अखिल गगैया मा होननानै बुंदों आं बुंनाय राव नङा बियो मोनथिबाय बेखौ आदिबासिनिजों अखिल गगैनिजों आं फार्स्ट हेडलाइनावनो होनानै होगोन मोनथिबाय
अखिल गगैया दिनैहाय मा होननानै बुंदों बर'नि दावहा नांनाय बर'नि आन्दलन खालामनायखौ दिनैहाय नंखाय फाननानै फैदों होननानै बुंदों सोरनो फाननानै फैदों होननानै बुंदों बिजेपि आरो आरएसएस जानो हागौ बिथांनि बुंनाया हयतोबा पलिटिक्स बेनिफिटनि थाखाय बुंदों जानो हागौ थेवबो सिन्था खालामनाया मोजां दिनैहाय मानो बियो अखिल गगैया प्रमद बर'खौ मानो बिजेपि आरएसएस बिसोरनि आथिंनि बिसोरनो फानना फैजोब्बाय मोनसे हारिखौ दिनै जोंनि आन्दलन खालामनाया बेसेबांबा गुवारमोन बेसेबांबा বরং তার আগলৈকে আমি দেখিছিলো যে বিভিন্ন কৰাপচনত জড়িত যদিও আমি দেখিছিলো যে হাগ্ৰামা মহিলাৰে बेसेबांबा गाहायाव फाननानै फैदों होननानै बुंदों आं बुंनाय राव नङा अखिल गगৈ बुंदों दिनै सारेन्डार खालामदों होननानै बुंदों दिनै बिसोर दिनै गुबुन हारि अखिल गगैमोन बायदिया बिसोरनो जुदि बेखिनि खोथाखौ सानदोंब्ला नों दिनै प्रमद बर'आ दिनै नों दिनै गबिन्द बसुमतारिया बेफोर खोथाखौ मानो सानाखै मानो फाननानै फैखो मानो सारेन्डार खालामनानै फैखो बेफोराव जों साननो गोनां जादों बर' रायजो राजाफ्राबो ओमफ्राय बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर सारेन्डार खालामनानै फैदों होननानै बुंदों आरो नंखागौ सारेन्डार खालामहैखादोंबो माथो मोनखो माथो दङ दिनै बियो बुंनो डिसिफोरखौबो ट्रान्सफार खालामलायनो हानायनि खोथा होनना बुंदों एसपिफोरखौबो ट्रान्सफार खालामनो हानायनि खोथा बुंदों प्रमद बर'आ बेफोरनि खेथ्रआवबो बिराद लासिंसिं गोबां खेथ्रआवनो बेसेबांबा मा खालामनानै बेसेबांथा खयथा पावारफोरखौ हरजोबनानै दोनखो दिनै बे पावारनि बा माबाफोरनि खोथायाव जों बुंलायनांगौ दरखार गैया दिनै बर'नि लिडारफोर दैदेनगिरिफोर कयेकजन दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरनि खेथ्रआव बुंगासिनो दं आं बुंनाय राव नङा दिनै प्रमद बर'नि सिनियर गबिन्द बसुमतारी नोंथांनिबो सिनियर मस्ट लिडारफोरानो दिनै बुंगासिनो दङ सारेन्डार खालामनानै फैदों बा फाननानै फैदों होननानै बुंदों गोबां पावारखौ दिनैहाय मोनबोखानायखौ जोङो दिनै हरफिननो गोनां जादों होननानै बुंदों मानो हरखो मानोथो दिनैहाय बेफोरबायदि एफाराब पावार फैनायखौलाय मानोथो हगार हरखो रिजनालायनो दिनैहाय बेसेबांबा गिदिरनो बेसेथो गिदिर नोंनि रिजनालाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजना बेसेबां गिदिर बेफोरखौ गिदिर होनजाया बे काउन्सिलनिख्रुइबो आरो दुइसिनावसो दङ दा रिजना आं दिनै बेफोर खोथाखौ दिनै रिपिट खालामफिननो गोसो गैयामोन दिनै नोंथाङा माहाय थांनानै दंहैयो दिनै नोंनि बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा अखाजों दैबानाजों नंगौ अखाया दिनैहाय नेचारेलि बोथोरजों लोगोसे बिबो फैफागोन अखायाबो हागोन दैबाना जागोन भुटाना जुदि दैया देरोब्ला जोंनि जायगायाव जाफैखागोन थेवबो नोंथाङा बेफोरबायदियाव ओंखारनो गसंनो बबखारनानै दंहैयो दिनैहाय बबाव सोरबाया लिरदों थांनाय 13 थारिखआवनो ना मा सिंगापुर ना मा फेमिलिखौ लाना दंहैयोनो होनबा नों दिनै सिंगापुराव थाहैगोन बा बहाबा गुबुन कान्ट्रियाव थाहैगोन माबोरै जागोन नों आंहा दिनैहाय बावहाय भुटाननि दै लेथ्राखौ जों लोंनानै थाबाय थानांगौ ना मा नोंनियाथ' बिदिसो आं दिनै गुबुन कान्ट्रियाव मोजां दै लोंहैगोन नोंथांमोना दिनैहाय बर' रायजो राजाखौ आं दिनैहाय भुटाननि दै गुबुंले दैखौ लोंनो होबाय थागोन लोंबाय था नोंसोरो बेफोरबायदि खोथासो खालामदों नोङो बेफोरबायदिखौ दा खालामबाय दा था नोंथाङा मा साननो गोसो देग्लाय 5 बोसोरखौनो नोंथाङा 2025आव नोंथाङा मोजाङै लेसन लाबाव खख्लाबारियाव नोंथांमोना भटखौ दिनै अनलि सिंगेल इउपिपिएलै नोंथांमोना भटखौ देरहायाखै बिजेपि आरो माखौ लाफादों बिजेपिजों लोगोसे जिएसपि बिथांमोनखौ लाफानानैसो नोंथांमोना देरहादों जुथायै जमायै उफ्रा बिसायख'थियावबो आंहा बावहायबो बुंनो थाङा बिपिएफआ दिनैहाय बेसेबांबा 1000 मोनदों सिंगेल बिपिएफआव इउपिपिएलआ सिंगेल इउपिपिएल बेसेबां मोनदों बावहायबो जेनदों नोंसोरो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन खारन दिनै नोंथांमोना बिटिसिआव बिटिआर ना मा बावहाय जयै दङ बिजेपि ओमफ्राय जिएसपि ओमफ्राय इउपिपिएल नोंथांमोना ज' थानायखाय खख्लाबारिखौबो
बोलो होदों थिग आसे नोंथांमोना देरहादों मोजां मोनदों 5 बोसोर नोंथांमोना नैबे 2025 बावहाय मोजांनो दानिफ्रायनो देरहानोब्ला दानिफ्रायनो मोजां क्लास होलांबाय था आं बेखिनि खोथाखौ बुंगोन गबिन्द बसुमतारी बिथांखौबो बुंगोन जायफ्रा दिनै खुंथायाव पावाराव दङ फेरेंगा नोंथांमोनाबो मोजाङै दानिफ्रायनो रायजो राजाखौ गोरा खालामनानै लाखा जाहाथे बिपिएफ होनबानो खारलायनाय बेफोरबायदि हायोबा खालामनानै दोनखा आरो एक्स एनडिएफबि होनबानो खारलायनाय खालामनानै दोन मोनथिबाय बिपिएफनि खोथाखौ दोनथ' बिसोरथ' जेरैखि जायाब्लाबो गेलेखागोन खिन्थु एनडिएफबि होनबानो खारलायनाय खालामनानै दोनखा गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' आरो फेरेंगा नोंथांमोन साथामबो एक्स एनडिएफबि होनबानो दा फैथोन बिसोरो बिदि होनलायनाय खालामनानै दोन हायोब्ला 2025आव प्रमद बर'आ जेनाब्ला नायदो नोंसोरो जेनिनि खुनु खोथा गैया बावहाय जेनखागोन नोंसोरो बावहाय आं जाखौ नुदों बर'नि मोनसेबो पलिटिकेल हान्जाफ्रा देरहानाय नङा बावहाय सोर देरहागोन बिजेपि थाङोब्ला कार्बि आलं बायदिखौ नाय डिमा हासाव बायदिखौ नाय माथो डेभेलप जादों बावहायलाय जेबोआनो गैया जन इंटिकाटारा मा होनदों बर' रायजो राजा जेसेबां इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौबो बुंगोन जन इंटिकाटारनि खोथाखौबो सिन्था खालाम नाय बिथाङा माबायदि गोरा खोथा बुङो जोंनि बर'नि लिडारफ्रा नैबे गबिन्द बसुमतारीया जन इंटिकाटार बायदि गोरा खोथाखौ बुंलाय हायोला फंनैसो कार्बि आलंनि जन इंटिकाटारखौ बिटिसिनि सानसे समाव माबा मोनसे बिबान लाना सालायनानैबो थांदोंदां बियो प्रमद बर' बिथाङा बिजोंबो लोगो हमलायहैयो जेब्ला बिथाङा आन्दलन खालामोमोन राजा लामा गाथेनाय समाव जन इंटिकाटारखौ लोगो लाहैयो गोबां बिराद गिदिर लिडारफोरखौ लोगो लाहैयोमोन त्रिपुरायाव थाङोमोन राजानि फिसाज्ला बेखौबो लोगो लाहैयोमोन बियो थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा फंनैसो जोबथानायाव फंनैसोल' खोथा बुंबावगोन आं बि गोरोबथा एनडिएफबिनि आर्टिफेक्सननि गथ' बिथाङा दिनैहाय केसआव अनलि बे सासेल' नङा दिनै बिथाङा आंनाव बार फन खालामना बुंहरदों गावनि फट'खौबो होदों बावहायसो आं दिनैहाय बेखिनि भिडिअखौ लाबोनो गोनां जादों केसनि बेलायाव एक्स एनडिएफबि आर्टिफेक्सननि गथ'फ्रा हेरेसमेन्ट मोननानै दङ गबिन्द बसुमतारीया बेफोरबायदिखौ सिन्था खालामदोंना खालामाखै अनलि नोंनि खोथाखौल' सानबा जानाय नङा आनखि नोंनियाबो केसा जोबाखैदां गबिन्द बसुमतारी बिथांनाबो खारन बियो दिनैहाय खुंथायाव दं डिपुटि चिफ हिसाबै बिथाङा पावाराव थानायखायसो बिथांनि केसा एसे दद्रना एसे स्रि जानानै दङ जेब्ला नोंथांनियाबो पावाराव गैया जागोन अब्लाना नोंथांनियाबो केसा वारेन्ट फैबावनो हागौखौ आंहा मोनसे दाउट दं खारन नोंनो फैयाबो जानो हागौ खारन नोंनो बे केसा नोंनिया गिदिर नङा गथ'फोरनिया जोंनि आफादनि गथ'फोरा जिसिबां एनडिएफबिनि गथ'फोर दं बिथांमोननि केसा मालाबाबो फिसा नङा गासैबो हाइनास गोजा नोंनिया बेफोरबायदि हाइनास नंबावा जानो हागौ नन हाइनास जानो हागौ नोंनिया फिसासो जानो हागौ खारन नोङो अर्डार होग्रासोना नोङो उमुगाव थां होनांगौ लाइजाम लांहोबाय माबा मोनसे उमुग जायगायाव थांदो होननानै फैसा लांदो होननानै बुंबा लांनानै हैबाय बिदि अर्डारल'सो होग्रा नोङो खारन सेंग्राफ्रा दिनै प्रेक्टिकेल खामानि मावग्रा दिनै नोंथाङा अर्डार होग्रा बिबानबो मोनदोंमोन सालायदोंमोनबो आफादखौ मोजाङै दैदेनदोंमोनबो नोङो सेंग्राफोरखौ मोजाङैनो नाथाय नोंथाङा दिनै थाखा फैसाखौ नुनानै बेखौ नुनानै नोंथाङा दिनैनि दिनाव आफादनि सेंग्राफोरखौ दिनैसिमबो मोजां रोखोमाव नायनायखौ नुवाखै आरोबाव बिनि सायाव माहायबाव दाउ अमा बोरमा दुनियानि थैग्लुंजोबनाय लस खालामनाय सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबनाय दाउ अमा फिसिनायनिसो क्लास होबावो बेफोरबायदिखौ होबाय थानानै लाब गैया बेफोरबायदि अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदिखौ फोरोंबाय थानानै लाब गैया हायोब्ला नोंसोर एसे मोजांनो माबा मोनसे डिसिसन लानानै मोजाङैनो मावहोना थिग खालामनानै दोनना बेफोरबायदियावबो आफादा डिसबेन्ड जाबाय मिटिङा माला जमा जेनेरेल खुंनो हागोन खुंनानै
दिनै डिसबेन्ड जाबाय होनना डिक्लेयार होनायखौल' नेगासिनो दंमोन नोंसोरो बिनि उनावनो खुंथाया माला फैगोन पावारा गाज्रिया माला फैगोन बेखौल' जमनानै थाबाय थाखादोंमोन नोंसोरो दा जों जा सानो गथ'फोरनि साननायाव थौले मेलेमजों साननाय नोंथांमोना गासैखौबो गाज्रिखौ नेनानैनो दंजोबोमोन NDFBआ जिखियानो जादोला बर' रायजो राजाया जिखियानो जादोला गथ'फोरा जिखियानो जादोला बिदि साननानै नोंसोरो दिनैहाय नंखाय बाखाय दिनै गथ' सेंग्राफोरनि दुखु दाहा खालामनायफोरखौ साना लाफानो दिनै नोंसोर फिसा एकर्ड खालामनानै गाद्दियाव जिरायनो लुबैनाय गोजाग्रा गाद्दि लबिया थाखा फैसा लबिया न' बां बिल्डिं हा हु धन सम्पति खालामग्रा लबिया गोजा नोंसोरो जेसेबां खुंथायाव दङ सोरबा गबिन्दल' नङा फेरेंगाब्लाबो बिनो एखे गोजा सेंग्राफोरनि खोथा मालाबाबो सानफेरा नोंसोरो जोबथारनायाव मोनसे जेसेबां बर'फोरनि जोंनि बर'नि कन्ट्रेक्टारफोर दं नोंथांमोना अननानै बे मोनसे रिप्लाइखौ हरोब्ला मोजां जागोन कमेन्ट बक्सआव लिरनानै हर जोंनि क'क्राझारनि BTC अफिसाव हाबग्रा बे गेटखौ रिपेयार खालामनायखौ सोर कन्ट्रेक्टारा मोन्दों सोरबा बर'आ मोन्दोंना आंनि बे मोनसे सोंथि बर'खौ जेसेबां कन्ट्रेक्टारफोर अननानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हो सोरबा जुदि हारसाया मोन्दोंबा बा गुबुन हारिया मोन्दोंब्ला बर'आ मोननोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन सोरबा UPPLआनो जा सोरबा BPFनानो जा बिसोर मोनोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय नैबे BTRआवहाय जोंनि BTRआव माबायदि बे गुबुन हारिखौ आंनि खोनानायाव सोरबा बांगालसो मोनदोंनो बिथांनि सावगारिखौबो होनानै होगोन बिथाङा माबोरै मोनखो प्रमद बर' नोंथांनाव आं फार्स्ट कुइसन आरो बे बांगालनि नामखौ जोंनि बर' रायजो राजा कन्ट्रेक्टारफ्रा अननानै कमेन्ट बक्सआव लिरनानै हो आं नामाखौ गाहाय लिरनानै स्क्रिनाव होनानैबो होगोन बे बांगाल कन्ट्रेक्टारा मा हिसाबाव मोनखो आरो जोंनि बर' कन्ट्रेक्टारफोरा बै BTCनि सेक्रेटारि अफिसाव हाबग्रा गेटखौ जों बर' कन्ट्रेक्टारफोरा सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा मोननाङामोन नामा मावनो मोननायनि मोन्थाय गैयामोन नामा आंना बे खोथाया खारन जुदि मावनो जुदि मोन्थाय गैयाब्ला मा हिसाबाव मोन्थाय गैया मानो मोनाखै जों बर' कन्ट्रेक्टारफोरा बावहाय BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा बावहाय बर'नि जायगा बर'आनो मोननांगौ आंना खोथाया बे सोरबा बांगाल सोरबा गुबुन हारि गुबुन ट्राइबनि मानसिफ्रा मोननांगौनि दरखार गैया बावहाय नों आं बर'आनो मोननांगौ खारन बावहाय खोनानो मोन्दों सोरबा शर्मा सोरबा आलि हुसेन माबा माबिफोरासो मोनलाबायग्रा जादोंनो गिदिर गिदिर खामानिखौ दिनै जोंनियावहाय नार्जारी दैमारि बर' हाज'वारि बेफोरबायदि टाइटेलफ्रा मोना नामा ब्रह्मफ्रा मोना नामा ब्रह्म टाइटेलनि मानसिफ्रा मोननाङा नामा प्रमद बर' आंना बेबो मोनसे थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि